खुलुमबाय बड' जिके इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायनानै लाबाय। दिनै जोङो भारत हादराव जानाय गिबि बिथिंफोरनि बागै बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनानै लानि। गिबिसिन अख्रांमा दावबायारि बे जाहैबाय राकेश शर्मा 1984 मायथाइयाव आरो कल्पना चावला 1997 मायथाइयाव। गिबिसिन हादरगिरि जायखौ जों राष्ट्रपति होननानै बुंनाय जायो बा प्रेसिडेन्ट अफ इन्डिया होननानै बुंनाय जायो बिथाङानो जाबाय डक्टर राजेन्द्र प्रसाद। गिबिसिन गाहाय मन्त्रि जानो हानाय बिथाङानो जाबाय जवाहरलाल नेहरू भारत हादरनि उदांस्रि जानायनि उनावहाय। गिबिसिन भारतारि बेंक बेनो जाबाय पान्जाब नेशनेल बेंक, बेनो भारतनि गिबिसिन बेंकमोन। गिबिसिन देहा फाहामसालि बुङोब्ला हस्पिटेल बेनो जाबाय फर्ट सेन्ट जर्ज, बेयो चेन्नाइआवहाय दङ। गिबिसिन बेनो भारतनि देहा फाहामसालिमोन। गिबिसिन सावथुन जायखौ जों पिक्चार फिल्म होननानै बुंनाय जायो बेयो जाबाय राजा हरिश्चन्द्र 1913 मायथाइयावमोन। गिबि आइजो IPS अफिसार जायखौ जों इण्डियान पुलिस सार्भिस अफिसार होननानै बुङो बिथाङानो जाबाय किरण बेदी। गिबि आइजो एभारेस्ट हाजो थिखिनि देरहागिरि, एभारेस्ट हाजो थिखिनि गाखोनानै देरहासारनाय गिबिसिन आइजोआ कुमारी बाजेन्द्री पाल। गिबिसिन रादाब बिलाइ जायखौ निउस पेपार होननानै बुङो बेनो जाबाय बेंगल गेजेट। गिबिसिन रेलगारि खारजेननाय बेयो मुम्बाइनिफ्राय थानेसिम खारजेनदोंमोन माबायाव 1853 मायथाइयाव खारजेनदों बेयो। गिबिसिन भारतारि सुबुं जायहा अलिम्पिकआव सनानि बान्था मोनजेनदोंमोन बिथाङानो जाहैबाय अभिनव बिन्द्रा। गिबि भारतारि दानाय ग्रहसाखौ दैथायहरजेननाय अख्रांमायाव गिबिसिन दैथायहरजेननाय जादों आर्यभट्ट 1975 मायथाइयावहाय। गिबिसिन मेडिकेल कलेज होनोब्ला मेडिकेल कलेज अफ बेंगल, बेयो बेंगलाव दङ। गिबि IIT जायखौ जों इण्डियान इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि होननानै बुङोब्ला मिथियो बे जाहैबाय IIT खड़गपुर सोनाब बंगआव दङ। गिबिसिन गाहाय बिजिरगिरि जायखौ जों चिफ जास्टिस होननानै बुंनाय जायो बिथाङानो जाबाय हरिलाल जे केनिया, बिथाङानो भारतनि गिबिसिन गाहाय बिजिरगिरिमोन। गोजोन्थों। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंबा अन्नानै भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव।